बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। बिफां गायगिरि लाखपति बायद'फोरनि फारिलाइया थियारि जाबाय। लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैगासिनो दङ। नोंथाङाबो बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन नामा? नोंथाङाबो गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन नामा? जुदि मावफुंदोंमोनब्ला नोंथांनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव रादाब। नंगौ, 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन रां। नोगोद 10,000 रांखौ फैगौ 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोगोन सरकारा। आरो नोंथाङा थियारि जानानै थानाया गोनां, मानोना जायखिजाया समावनो नोंथांनाव फन कल फैनो हागौ। नंगौ, लाखपति बायद' बिथांखिजों सोमोन्दो थानाय फन कलआ जायखिजाया समावनो नोंथांनि मबाइलाव फैनो हागौ। लाखपति बायद' बिथांखिनि गेजेरजों आसाम सरकारा होनो थांखि लानाय गिबि किस्ति 10,000 रांखौ थाबैनो होसिगोन। जुदि नोंथाङाबो बे बिथांखिनि गेजेरजों बिफां फुलि गायनानै रांनि अनसुंथाइनि आर'ज गाबदोंब्ला थाबैनो मोनसिगोन। बे रांनि अनसुंथाइनि थाखाय नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ माबोरै मिथिगोन? बेखौ माबोरै नायबिजिरगोन? नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनानै MMUA सार्च खालाम। सार्च खालामखांनानै लगइन अपसनाव थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा इउजार आइडि आरो पासवार्डखौ होनानै नोंथांनि नामा फारिलाइयाव दंना गैया नायनो हागोन। मख'नो गोनांदि आइजोफोरनि जौगानाय बिथिंखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया लाखपति बायद' बिथांखिखौ फोसावदोंमोन। आरो बे बिथांखिनि गेजेरजों रायजोनि लाख लाख आइजोफोरनो 25,000 रां होनो थांखि लादों। लाखपति बायद' बिथांखिजों लोब्बा लाखिनानै आइजोफोरनि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो फोसावदोंमोन गिबि मन्थ्रिया। बेबादिनो जाय आइजोफोरा बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन, बै आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव दायो 10,000 रां हाबनो थांगासिनो दङ। नंगौ, फैगौ 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 10,000 रां हाबगोन। बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै नोंथांनि मबाइलाव जायखिजाया समावनो फन कल फैनो हागौ। बेनिखायनो थियारि जानानै थानाया जोबोद गोनां आरो नोंथांनि मबाइल फनाव इनकामिं गैयाब्ला थाबैनो रिसार्ज खालामनानै लादो। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों। बिफां गायगिरि लाखपति बायद'फोरनि फारिलाइया थियारि जाबाय। लाख लाख आइजोफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब फैगासिनो दङ। नोंथाङाबो बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन नामा? नोंथाङाबो गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन नामा? जुदि मावफुंदोंमोनब्ला नोंथांनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव रादाब। नंगौ, 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव हाबगोन रां। नोगोद 10,000 रांखौ फैगौ 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव सोगोन सरकारा। आरो नोंथाङा थियारि जानानै थानाया गोनां, मानोना जायखिजाया समावनो नोंथांनाव फन कल फैनो हागौ। नंगौ, लाखपति बायद' बिथांखिजों सोमोन्दो थानाय फन कलआ जायखिजाया समावनो नोंथांनि मबाइलाव फैनो हागौ। लाखपति बायद' बिथांखिनि गेजेरजों आसाम सरकारा होनो थांखि लानाय गिबि किस्ति 10,000 रांखौ थाबैनो होसिगोन। जुदि नोंथाङाबो बे बिथांखिनि गेजेरजों बिफां फुलि गायनानै रांनि अनसुंथाइनि आर'ज गाबदोंब्ला थाबैनो मोनसिगोन। बे रांनि अनसुंथाइनि थाखाय नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ माबोरै मिथिगोन? बेखौ माबोरै नायबिजिरगोन? नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनानै MMUA सार्च खालाम। सार्च खालामखांनानै लगइन अपसनाव थुनानै हो। बेनि उनाव नोंथाङा इउजार आइडि आरो पासवार्डखौ होनानै नोंथांनि नामा फारिलाइयाव दंना गैया नायनो हागोन। मख'नो गोनांदि आइजोफोरनि जौगानाय बिथिंखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया लाखपति बायद' बिथांखिखौ फोसावदोंमोन। आरो बे बिथांखिनि गेजेरजों रायजोनि लाख लाख आइजोफोरनो 25,000 रां होनो थांखि लादों। लाखपति बायद' बिथांखिजों लोब्बा लाखिनानै आइजोफोरनि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो फोसावदोंमोन गिबि मन्थ्रिया। बेबादिनो जाय आइजोफोरा बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन, बै आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव दायो 10,000 रां हाबनो थांगासिनो दङ। नंगौ, फैगौ 1 एप्रिल खालि लाख लाख आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव 10,000 रां हाबगोन। बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै नोंथांनि मबाइलाव जायखिजाया समावनो फन कल फैनो हागौ। बेनिखायनो थियारि जानानै थानाया जोबोद गोनां आरो नोंथांनि मबाइल फनाव इनकामिं गैयाब्ला थाबैनो रिसार्ज खालामनानै लादो। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै
फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।